खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रायजो सभा आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ पार्लियामेन्टआव थानाय गावनि मावख'आव आबाद मिरु आरो आबादारि अनसाय मन्त्रि शिवराज सिंह चौहानखौ लोगो हमदों आरो भिबि ग्रामजी स्किमनि गेजेरजों जिउ राहाजों सोमोन्दो गोनां लोगोसे सेरिकालचार आरो कुकुन फिसिनाय खामानिफोरनि थाखाय मुजुरिखौ सोफादेरनो थाखाय मोनसे दाबि खालामनानै गोसोखांलाय गथायदों। बेनि थांखियानो जादों 125 साननि थाखाय प्रि कुकुन फिसिग्राफोरनि थाखाय बेथनारि हेफाजाब होनो थाखाय खावलायदों आरो बे हाबाफारियावनो क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारीजों लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारीजों आरो प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों। डिब्रुगड़आव सिनायनो हायै सुबुंनि गुलि गावनाय जाथायाव 3 सुबुंनि जोखोम जादों। मिथिनो हानाय बादिब्ला डिब्रुगड़ जिल्लानि लाहुवालनि साखाथियाव सिनायनो हायै दुथां सुबुंफ्रा हरखाबै गाग्लोबनानै गुलि गावनायाव 3 सुबुङा गुलि नांजानानै जोखोम जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे गाग्लोबजानाय सुबुंफ्रा बाइकजों डिब्रुगड़ फारसे थांबाय थानाय समावनो माखासे सिनायनो हायै सुबुंफ्रा बिसोरखौ लामा ससेयाव बेंखननानै गुलि गावदों आरो जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो। बे जाथायाव गुलि नांजानाय सुबुंफोरखौ रन्जु गगৈ, दिपज्योति गगৈ आरो गुबुन सासेखौ मिथु गगৈ होननानै सिनायथिनो हादों। बे जाथायाव 3नि मादाव सासेया आथिङाव गुलि नांजानानै गोब्राब जोखोम जादों। जाथाय जानायनि उनाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे जाथायखौ लानानै पुलिसआ संदाननायखौ दायो जागायदोंब्लाबो गुलि गावग्रा दुथां सुबुंफोरखौ दासिमबो सिनायथिनो हानाय जायाखै। गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे आइजोनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला गंसे गोबां गोख्रैथिजों सालायबोनाय डाम्पार गारिया गंसे स्कुटिखौ सौख्रांनायनि जाहोनाव स्कुटि सालायनाय सासे आइजोआ जिउ खहा जादों। थैनाय आइजोखौ दुलियाजाननि दिपगैमुख ओनसोलनि थागिबि सनमनि रय होननानै सिनायथिनो होदों। रिपर्टनि बादिब्ला आइजोआ गंसे AA06AA6033 नम्बरनि गावनि स्कुटिजों बाजारनिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समावनो हरखाब डाम्पार गारिजों मोगा-मोगि सौग्रावनायनि जाहोनाव बे गेदेर जाब्रबथाया जायो। उननि समाव पुलिसआ बे जाब्रबथाय खालामग्रा गारिखौ हमनो मोननायजों लोगोसे जाब्रबथाय खालामनानै खारखोमानो नाजानाय डाम्पार गारि सालायगिरिजों लोगोसे गुबुन 2 सुबुंखौ पुलिसनि गोख्रों संदाननायाव हमनो हायो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दङ। आसामाव दैबाना जानाया दासिम मोजां थासारियाव फैयाखै। बे दैबानाया गोबां सुबुंनि न'-बां, बारि बागान गासिबो सिलिंखार खालामनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरनिबो जिउ खहा जाबाय। दासिम 41 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबां सुबुङा दासिमबो दैबानाजों थाबथानानै दङ। बिसोरखौ दासिमबो नागिरनानै मोननाय जायाखै आरो खमैबो दासिम रायजोनि 11 जिल्लानि 6,50,000नि बांसिन सुबुंफ्रा दैबानाजों भुगिनो गोनां जानानै दङ आरो बेनि मादाव दायो बयनिख्रुइ गाज्रिसिन थासारियानो जादों नाजिरायाव। रैखाथि हान्जाया दायो बैफोर दैबानायाव थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनाय खामानिया जागायगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो दैबानानि गेजेरावनो शिबसागराव सासे आइजोआ सावस्रि मावथि आरो SDRFनि हेफाजाबाव गोरलै उन्दै गथ' जोनोम जानायनि खौरांबो मोननाय जादों। इउपिपिएल खुंथाय सोरखारनि समाव प्रमद बर'नि दैदेननाय बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिसननिफ्राय देग्लायनि निट आनजादाव गासै सा 50नि गेजेराव गासै सा 37 फरायसाफोरा निट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। गासिखौबो जोंनि रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनै पुलिस थानायाव फैनायनि खारनानो जाबाय सासे मानसि आरो पार्सनेल माने जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUनि पेज नाम लानानै बियो ओरैबायदि फेक निउस स्प्रेड खालामगासिनो। जोङो मैयासो नुनो मोनबावदों बे मानसिया जन्तर मन्तरनि धर्मेन्द्र प्रधाननि रिजिगनेसन लेटार बेफोरखौ फेक निउस स्प्रेड खालामनानै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUनि संगठनखौ नामखौ गाज्रि खालामनो नागिरगासिनो दं। बे खनसेल' नङा, बियो खननैसो जाबाय बेबायदि खालामबाय थानाया। आं बेखौनो खावलायो दे बे जाय मानसिया बिदि हगारबाय थादों बियो बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जोङो थानायाव बिनि मानहानि केसखौ जों गथायबाय आरो जाय बे अफिसियेल पेज जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUनि पेज बियो जोंनि फल'वार्सआ 2.4K ल'खा बेखौसो जोंनि अफिसियेल पेजआ आरो बेनिया जाबाय 59K मोन। दा बियो जाय 59Kनि पेज सालायबाय थायो बियो टटेलि फेक क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUनि मानसिबो नङा आरो जोंनि पार्टिनिबो मानसि नङा। बियो जोंनि नाम लानानै जोंखौ जोंनि अर्गानाइजेसनखौ जोंनि संगठनखौ नामखौ गाज्रि खालामनो थांगासिनो। जों बेखौनो रायजो राजाखौ खावलायनो सानो दे बिनि जाय पस्ट हगारो बेहाय बिसास खाथिनाङा। जोंनि अफिसियेल पेजआ आलदाखा, जोंना अफिसियेल पेजनि फल'वार्सआ 2.4K। दा आं बयखौबो रायजो राजाखौ खावलायो दे जोंनि अफिसियेल पेजखौल' बिसास खाथि दे जानला मोनला ओरैनो जोंनि नाम लानानै हगारनायाव जेबो बुस्थुखौ स्प्रेड खालामनो नाङा आरो बिसास खाथिनो नाङा।